खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउसनिफ्राय गासिनिबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। स' आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। स' नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं मैया मंगलबार खालि नागाराजासे अखा हानायनि जाउनाव मेघालय हादरसायाव हाजोनि हा गिसिखानानै 4 सुबुङा जिउ गोमायो आरो गोबां न'फोरा बायसिनजायो होनना India.com मुंनि रादाब बिलाइयाव फोरमायदों। मख'जाथावदि बे जाथाय जानाय समाव बे 2 सुबुङा लामाजों हान्थिलांबाय थादोंमोन होनना खौराङाव फोरमायदों। नैथियाव दं इउक्रेननि प्रेसिडेन्ट भल'दिमिर जेलेनस्कीया फोरमायदों दि गावनि हादर इउक्रेनआ रासियाजों गोजोन सावरायनाया मोनसे जुजिनाय गोनांब्लाबो गावसिनि हादर इउक्रेनआ रासियाजों गोजोनै सावरायनायाल' मोनसे सायख'जाथाव लामा होननानै द टाइम्स अफ इंडिया रादाब बिलाइयाव फोरमायदों। थामथियाव दं चाइनानि देरसिन नोगोर सांहाइआव गोख्रों बारायग्लाबबाय कभिड केसनि थाखाय लकडाउन सोलिगासिनो दं होनना BBC निउसआव फोरमायदों। मख'जाथावदि चाइनायाव गासै 25 मिलियन सुबुं अनजिमाफोरनि थाखाय लकडाउननि समाव न'नि सिमानि बाहेरायाव सुबुंफोरा ओंखारनो मोनाखै। मानोना गोमोथाव महरै सांहाइ ओनसोलाव सानफ्रोमबो 13,000निबो बारा कभिड पजिटिभ केस मोनो होनना रादाबाव फोरमायदों। ब्रैथियाव दं गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय अखेगुरि गामिनि क्लिन्टन इसवारिया गुवाहाटी गणेशगुरि मार्केटआव गोमानानै दं। सोरबाफोर नुयोब्ला 9101977780 नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव फोरमायहर। फुंबिलिनि मोननैसो रादाबा दा बेखिनिल'मोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।